दिनै मोनसे जोंनि मोनसे गोथार सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जोङो आसाम नाङै फरायसा सान स्टुडेन्ट डे हिसाबै फालियो आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों फुंबिलि गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिनिनो दिनै फरायसाफोरजों सावरायनाय मेल बे सावरायनाय दङ आरो बेहाय बड'फानि जि सानथौ आरो सानस्रि बे गासैखौबो जोङो सावरायनाय जागोन आरो जोंनि फरायसाफोरनो इयुन जोलैनो जों बिथांखौ फोरमायना होनांगोन आरो जोंनि माहारि सिबिनाय आरो गुबैयै थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ जोङो जेब्लायबो लानानै आवगायनांगोन आरो थां आरो थांनानै थानो हो जों माखौ लानानै थांनानै थागोन बे रोखा जानांगोन जोंना जोंनि माहारिया दिनै जे बड'फाया होलांनाय सिमां बेवहाय मा दङ जे माहारिखौ गेरेमसा माहारि दानो नागिरनायाव बेखौ मा बिथिङाव माखौ लानानै गेरेमसा खालामनो नागिरदों बेखौ जोङो मिथिनांगोन गुबैयै जोङो बेखौ नायोब्ला सोलोंथाइ बिथिं जोंनिया जे माने राव हारिमु थुनलाइ बेजों लोगोसे जोंनि जे हाबा हुखा जोंनि धोरोम खान्थि बे गासैबो बिथिङा बे हाबफानानै दङ दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जे गोजोरथायारि मावथांखिजों हाबा मावबाय थादों जोङो जि हाबा मावो जाहाथे जोंनि गोजोर जायो जोंनि माहारिया जेब्लायबो जोंनि बुहुमाव गेरेमसा माहारि जाहाथे जानानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय खामानि मावदों जोंनि मोनथायनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो जोंनि मोनथाया बर' माहारिनिनो मोनथाय आरो बेयो संबिधाननि मोनथाय बे मोनथायफोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो रोखायै भारतनि संबिधानाव मा मोनथाय दङ ट्राइबेल माहारिनि थाखाय मा मोनथाय दं बे गासैबो बिथिंखौ जिहेथु बिथाङानो जोंनो रोखायै फोरमायनानै होलांखाबाय बेखौ जों बावबा जानाय नङा आरो बेखौनो लानानै दिनैसिमबो बड'फानि जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि लामायाव जों जेब्लायबो सुरबाय दङ आगान सुरबाय दङ आरो बे आगान सुरनायाव गासैबो बर' माहारिनि लाइमोनफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरा जाहाथे सुरलांफागोन बेखौ जों मिजिंथियो। मा बुङो जिहेतु आसाम सरकार बा बिटिसि सरकारा दिनै जिहेतु फरायसा सानखौ जिहेतु अफिसियेलि जिहेतु फोसावनायखौ जों नुनो मोनाखै बेनि सायाव मा बुङो? दाथ' आसाम सरकार हिसाबै बे गैला जिहेथु इलेक्सन नटिफिकेसन जाबाय रावबो बेहाय MLA गैला मिनिस्टार गैला दिनै कन्टेस्ट खालामनानै दङ आरो बेहाय आसाम सरकारनिफ्राय फोसावनो सरकार हिसाबै फोसावगोन बेखौ जोङो नुवाखै खिन्थु बेवहाय जायफोर बानस' सरकारि जे कामकाजखौ खामानिफोरखौ नायो गुबैयै गभर्नर आरो जेखिनि सालायो बिनिफ्राय जोङो जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोर बिथांमोननिफ्राय जोङो नुनो मोननांगौमोन नाथाय बेखौ नुनो मोनाखै इन्टेनसना माबायदि जों बेखौ बुजिनो हाया खिन्थु बेवहाय जोङो रोखा जानांगोन बे ट्राइबेल माहारिनि सासे दैदेनगिरि आरो बे सा सानजा रायजोआव बिथाङा ट्राइबेल माहारिखौ दिनै मोनसे जे जावरिखांनाय लाबोदोंमोन बै समाव आरो दिनैसिमबो बे जावरिखांनायजों गोबां आसामनि ट्राइबेल माहारिफोरा बायदि मोनथायखौ मोननो हादों दा बे जोंनि थाखाय गोग्गाथाव नाथाय सरकारनि जिखिनि मावनाय खान्थि माब्लाबा पलिटिकेलि बिथांमोना इन्टारेस्ट माइलेज लानो थाखाय माखासे हाबाखौ मावो खिन्थु माखासे हाबाखौ गारसोनानै दोनो दा पलिटिकेलि इन्टारेस्ट लायालासिनो जाहाथे बड'फाखौ सिबिनायखौ जेब्लायबो लाखिलांथों सरकारा बे आसाम सरकारानो जाथों बे BTC सरकारानो जाथों बेखौ खावलायगोन जाहाथे बड'फाखौ लानानै पलिटिकेलि माइलेजनि थाखायल' जाहाथे बेखौ सिबिया बेखौ जोङो गोसो गोरबोजों जाहाथे बजबनानै जाहाथे सिबिनो नाजायो आरो जायफोर अफिसार दाथ' अफिसारनि आखायाव दङ अफिसार बिथांमोना बड'फानि थाखाय बड'फानि जिखिनि जारिमिन बिथांनि मावलांनाय आरो बिथांनि बिहोमा जायनि थाखाय बिथांखौ जोङो मानिदों आसाम नाङै भारत नाङै बेखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामनानै दिनैनि दिनाव जेनेबा आसाम सरकारा सरकार हिसाबै गैया नाथाय जायफोरनि आखायाव दङ बे फोसावनायनि थाखाय बा बेखौ अर्डार होनायनि थाखाय बेखौ होनो हायोब्ला मोजांमोन नाथाय बे खामानिखौ जों नुवाखै दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दुखु फोरमायदों जाहाथे इयुननि समाव बड'फाखौ दिनै साननैनि थाखाय फालिनाय बिनि उनाव बावगारनाय बे जाहाथे थासारिया जाया बे सरकार थानायानो जाथों बा सोरबा बानस'नायानो जाथों सोरबा अफिसारानो जाथों बेखौ जाहाथे गोजोरै फालिलाङो बेखौ जोङो खावलायगोन। दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै आसाम नाङैनो
आसामनि मोनफ्रोमबो सरकारि फसंथान आरो फरायसालि फसंथानफोराव बे फरायसा सानखौ दिनै आसाम नाङैनो फालिदों आरो बेबायदिनो जोंबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय दारकुसि दख'राजों जोङो जथायै जोङो नैबे दारकुसि दख'रानि सिङाव थानाय फुंबिलि सोलोंसालियाव जोङो लादों सानसेनि हाबाफारिजों। दा फुंनि हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा फिरफिला बिरहोनाय गौथुमनि, नैथियाव बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय। दा बेयाव जोङो बिबार बावजेनगिरि हिसाबै फुंबिलि सोलोंसालिनिनो गोरायुं रिंखां बर' सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिनि उनाव जों लोगो लोगोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानथौ सानस्रि बेखौ जोङो इयुन जोलैनो फोनानै गालांनो बिथांमोननो फोरोंलांनायनि थांखिजों जोङो बिथांनि सानथौ सानस्रि माहारिबाद आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय बे आयदाखौ लानानै जोङो सावरायमेलबो जोङो लादों आरो बे सावरायमेलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। दा दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो बुहुमाव थांना थानाय सुबुं माहारिनो फरायसा साननि गोथार हामलायनायखौ आं बे समाव बावदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान 70थि जोनोम साननिबो मोजां हामलायनायखौ आं बे समाव बयनिसिमबो बावहरबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गोथार जिउमा बे गोथार जिउमाया अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों बेखौ इसोरनि सेराव आङो आर'ज खालामबाय। लोगोसेनो बिथाङा जोङो दिनै बर' समाजनि खामानि मावग्रा साफ्रोमबो मावथि जोंखौ बिथाङा जेरावखि थायाथों मानो अरायसम जोंनो गोहो बोलो आरो थुलुंगा आरो जोंनो बोर सारस्रि हरथों। दा बेनि थाखाय आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जिउमानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव आङो बावदों। दिनै जोङो थारैनो गोग्गानाय मोनदों जे दिनैनि बे गोथार सानाव थामहिनबा 1956 मायथाइनि 30 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा जोनोम मोननायनि उनावनो जे माहारिनि थाखाय जिखिनि गावखौ बावसोमनानै खामानि मावलांबाय बेयो थारैनो जोबोर बाख्नायथावना आरो दिनै बिथाङा गावनि जिउखौ बावसोमलांनायनि थाखायनो हयथ' बर' जाथिया दिनै नैबे थासारियाव जोङो सफैनो हादों। दा ओंखायनो बिथांनि सानथौ सानस्रि बिथांनि जि आदर्श बेखौ जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो इयुना जेन उनसङो आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ उनसंनायनि गेजेरजोंनो जों बर' माहारिखौ बिथाङा हास्थायनाय बायदि गेरेमसा हारि दाफुंनो हायो। दा बेखौ आङो साफ्रोमबो जोंनि इयुन जोलैखौ आङो खावलायगोन आरो बिथांनि जि मोनसे मोन्थोर लेट एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो बे जि मोन्थोर बे मोन्थोराबो दिनै मुलुगजों गनायजानाय मोनसे मोन्थोर जायनि गेजेरजों बिथाङा आसामाव थानाय बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हारि आरो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय मोनसे थासारि बेखौ लाबोना होफैनो हादोंमोन। दा बे मोन्थोरखौबो जोङो सुबुं माहारि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो सुबुं माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय सिबिलायनाय आरो गोजोन थासारि लाबोनायनि थांखिजों जेन बे मोन्थोरखौबो जोङो सिगाङाव दोननानै खामानि मावो आङो बेखौ साफ्रोमबो थांना थानाय सुबुं माहारिखौ आङो खावलायदों। दा जोबनायाव आङो बेखौनो बुंगोन जे जोंनि बर' माहारिनि इयुन जोलै लोगोसेनो बुहुमाव थानाय साफ्रोमबो हारि माहारिनि इयुन जोलै बिथांमोना बिथांनि जि सानथौ सानस्रि बेखौ जोङो जुदि सिगाङाव दोननानै आवगायलांनो हायोब्ला जों गावखौबो जाफुंहोनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि माहारिबाद बा जोंनि बर' माहारिखौ जि गेरेमसा हारि दानाय आरो गावबागाव हारि माहारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायाव मदद जागोन आं बेखौ मिजिंथिदों। दा ओंखायनो साफ्रोमबो जोंनि इयुन जोलै बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांनि जि सानथौ सानस्रि बेखौ सिगाङाव दोननानै अराय सम आवगायो गावखौ दानायजों लोगोसे माहारियावबो माबा मोनसे अबदान होलांनो थाखाय आङो खावलायदों।